खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै लानानै फैदों थाइजौ जुसनि रेसिपि। फिथाइ सामथाइनि गेजेरावनो राजा होननानै बुङोब्ला जोङो थाइजौखौ मिथियो। दायो थाइजौनि सिजन नालाय बिनिखायनो आङो नोंथांमोननि थाखाय थाइजौनि जुसनि रेसिपि लानानै फैबाय। जाहाथे दायो बोथोरावहाय नोंथांमोना बे रेसिपिखौ नायनानै मुलाम्फा जायो। फैदो बिदिब्ला जोङो थाइजौखौ सिगां लेबना लानोसै जुसनि थाखाय। आं थाइजौखौ सुनानै लाखादों। लेबना लानोसै। नै आं बेबायदि हानानै लाबाय। बे थाइजौ गोमोन ओमफ्राय बे थाइजौ गोथाङा बे आरो दायो जोङो प्रसेसखौ मावलांसै। दायो जोङो बेखौ रुनोसै। इन्डाक्सनाव रुगोन जोङो। बिनि थाखाय जोंनो नांगौ साराय गंसे, ओमफ्राय इन्डाक्सन, ओमफ्राय दै एसे नांगौ रुनो थाखाय। जोंनो नांगौ दायो साराय गंसे। नै इन्डाक्सनाव फज'नोसै आङो। ओमफ्राय दै एसे। कापनैनि जखा लागोन आङो। ग्लासनैनि जखा, सरि। दायो आङो इन्डाक्सन अन खालामनोसै। अन जाबाय। बयलाव थुनोसै। दायो थाइजौखौ होनोसै। गोमोनखौ होग्रोनि। ओमफ्राय गोथांखौबो होनोसै। थाइजौ गोथां। बेखौ जोङो थाइजौआ गुरै जाजासिम रुगोन आरो। खोबाबानो गोदौ होगोन। जोङो सिनि होगोन नांगौ जखानि। गोदौबाय नै। खेबसे एरनानै होनि। दायो थाइजौनि सिजन नालाय बयनावबो गार्डेनावहाय थाइजौ थाखायो। नोंथांमोना ट्राइ खालामनायनो हागोन जुसनि रेसिपिखौ। हाथाइनि बायदिनो 100% जायो। आरो हाथाइनि बायनानै जास्लायस्लाय न'नि पियर जुस मोनदोंबाथ' जोबोद मोजां खोथा। थाइजौआ गुरै जाबायना जायाखै नायनि जोङो खेबसे। जाबाय नै गुरै जाबाय। दायो जोङो बन्द' खालामना होनोसै इन्डाक्सनखौ। दसे सम जोङो गुसु खालामनोसै। गुसु जाब्ला मिक्साराव होनोसै। गुसु जाबाय नै मिक्साराव होनोसै जोङो। मिक्सारनि बासोनाव सोबाय आं नै। फोजोबनोसै जोङो। मिक्साराव होनोसै नै। मिक्स खालामना लानोसै। जाबाय नै। जि मोजां गुन्दै जाबाय नै। मिक्स जाबाय। दायो जोङो साखिनायावहाय सरनानै लानोसै आरो। नै रेडि जाबाय मेंग' जुसआ। नै आं सरनोसै। नै जोङो जुसनि थाखाय नै पुदिना बिलाइ गांनैसो लादों। नै बे पुदिना बिलाइखौ बे माबायाव मेंग' जुसआव दसे मिक्स खालामनानै दोनगोन आरो फ्लेभार ओंखारनायनि। दायो जोङो नै गिलास गंनै लाबाय। आइस होसिगोन जोङो बेयावहाय। आइस होदों नै। बेनिफ्राय जुसखौ लुनोसै।
आइसनि थाखाय एसे बानायबावगोन बियो, बेनिखायनो जोङो फुल होला। दायो जोङो जुइसखौ साजायनो थाखाय थाइजौ गोथाङावहाय एसे बानलु पाउडार, संख्रि बेवहाय लगायनानै साजायसिगोन आरो बानलु पाउडार ओमफ्राय संख्रि दाङासै आङो नै नाइफजोंनो बिदि फोनना होबाय आरो संख्रि बानलु गुन्दै। साजायबाय नै दाना लोंनो थाखाय रेडि जाबाय नै जुइसआ नै जोबोद टेस्टि। बाय उननि भिडिअखौ जल्दि लानानै फैगोन आं, उनाव लोगो मोनसिगोन।